हेल' लोगोफोर गिबियाव नोंथांमोन बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय आं दिनै नोंथांमोननि सेराव लाबोदों iPhone 7 नैबे 2022 आव नैबे मायथाइयाव नोंथांमोना iPhone 7 खौ लायोब्ला मोजां जायो ना गाज्रि जागोन एबा लानांगौ ना लानाङा आं दिनै जेनेबा बिनि बागै फंनैसो बुंगोन आरोना जाय जाय लानो गोसो दङ बा लानो सानदों बिथांमोना बे भिडिअखौ खनसे नायना लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बे लाइक बाटनखौ लाइक थुना हो आरो लोगोफोरनो शेयार खालाम थौदो जोङो दिनै भिडिअखौ जागायनोसै गिबियावनो आं बुंनो सानो दि नैबे iPhone 7 आ रिलिज माने लन्च जादोंमोन आरोना 2016 आव सेप्टेम्बराव लन्च जादोंमोन नैबे जाबाय 2GB रैम 32GB रम भेरिएन्टनि आरोना नैबेथ' दा डिसकन्टिनिउ जाबाय गोदान बायनो मोनला नोंथांमोना जुदि बायोब्ला आरोना सेकेन्ड हेन्ड माने बाहायनाय बा रिफारबिश नोंथांमोना बायनो मोनगोन आरोना मार्केटआव अनलाइन मार्केट अनलाइन शपिंआव रिफारबिश मोनगोन आरो हयथ' सोरनिबाफ्राय हमना ला OLX बा माबा बेबायदिनिफ्राय बायनो मोनगोन आरोना दा बायदियाव जे बे लानांगौ ना लानाङा बेखौ नोंथांमोना नायना लादो खायसेया जेनेबा एप्पल होननानै लानो गोसो जायो आरोना नैबे बुस्थुखौ नुबानो फार्स्टआवनो बुंनो थाङोब्ला एसेबां गोदोर नङा मबाइल आरोना आखायाव बरिया हमजायो दा माने स्मुथ माने हमनो मोजां आरोना पकेटफोरावबो बरिया माने सोजायो आरामनो बरिया लाजायो एसेबां गोदोरबो नङा आरोना मिडियाम साइज नोंथांमोना मिथिखायो एप्पलनि मबाइलफोरा माने एसेबां गोदोर जाया आरोना इयाव एन्ड्रइड नङा iOS भार्जन आरोना इयाव दङ एप्पल 10 फ्युजन दङ चिप आरोना एप्पलनिया बेलेग थायो बेबायदिनो बिनि माने माबाया सफ्टवेयारा माबा थायो आरो मा होनो iOS नोंथांमोना आपग्रेड खालामनो हागोन बेखौ 15 आव लासै दा जिनिखि लेटेस्ट माने भार्जन फैदो बेयाव लासै नोंथांमोना बेखौ आपग्रेड खालामनो हायो आरोना बेक साइडनि केमेरा जाबाय 12MP 12MP बाबो जेनेबा हमना ला मेगापिक्सेला खम जानो हानाय खिन्थु बेनि क्वालिटिया मोजां फैयो आरोना जेरै एन्ड्रइडफोरना 64MP बेबायदि थायो 108MP बेबायदि जेनेबा कम्पेयार खालामोब्ला जेनेबा बे 12MP आ बहुत माने मोजां फैयो आरोना भिडिअफोरनि थाखाय बेयाव केमेरायाव नैबे बेक साइडआव आरोना 4K सापर्ट जायो 30fps ओमफ्राय 108 सापर्ट जायो 108 पिक्सेल बिनि उनाव 720 720 आ जायो 240fps आव आरो बिनि सायाव 108 आ जायो नोंथांमोनाव मा होनगोन 60fps जायो ओमफ्राय 30fps जायो आरो 180fps बेबायदि जायो आरोना भिडिअनि थाखाय नैबे मोजां आं फार्स्टआवनो बेखौ बुंनो सानो भिडिअ बा फट'फोरनि थाखाय नैबे जोबोद मोजां आरोना सेल्फिफोरनि थाखायबो मोजां सेल्फि मोनसे लाना नायनोसै आरोना मा होनो सेल्फि सेल्फियाबो मोजां फैयो आरोना नैबेयाव एसे जों नुदानबो जानो हानाय खिन्थु माने बिनि क्वालिटिया आं नोंथांमोननो बेयाव दिन्थिगोन माने इयाव माने एटाच खालामनो हागोन आरोना नोंथांमोना नायनो लानो हानाय सेल्फि बा बिनि केमेराया जोबोद मोजां बेनि उनाव आं बुंनो सानोदि जायनिखि माने एन्ड्रइड मबाइल बाहायग्रा आरोना बिसोरनि थाखाय मोनसे आं बुंनो सानगोन दि बिनि बेटारिया बे एन्ड्रइडफोरनियाथ' बहुत थायो दे 5000 4000 बेबायदि बेटारिनि एमएचआ थायो आरोना पावारा बहुत बुरजा खिन्थु नैबेनिया मात्र मा 1960 हार्ट्ज अनलि बे हिसाबै जेनेबा कम्पेयार खालामनो थाङोबा एन्ड्रइड दं आरो बे iOS दं कम्पेयार खालामोब्ला बिनिया बहुत खम आरोना जुदि नोंथांमोना गेमनि थाखाय जुदि लानो सानदोंबा नैबे 2022 आव आं सानो बेखौ लायाबानो मोजां जायो आरोना मानोना जेनेबा BGMI सापर्ट जायो 2GB रैमबाबो बेयाव BGMI गेलेजायो खिन्थु एसे माने बेटारि बेकआपआ थिग नङा आरोना बेनिया हाइस्ट नों जुदि कन्टिनिउ गेलेयोब्ला 2.5 आवार माने आराय घन्टा गेलेजागोन आरोना आं गेलेना नायदो हाइस्ट 2 घन्टानि सायाव माने एसे थांगोन आरोना खिन्थु 3 घन्टानि सायाव नों थांखाया माने बेटारि माबाया चार्जआ थांखाया आरोना आराय घन्टानि सायाव थांखाया बेबायदिनो हमना ला भिडिअफोर नायोबा आरो 3 आवार्सआथ' थांगोन जेनेबा हमना 3 आवार्सआ थांगोन आरोना बे मोनसे आं बुंनो सानगोन जे मा होनो गेमिंनि थाखाय जुदि लानो लुगैदोंबा लानाङा बेखौ iPhone 7 बिनि सायाव थां iPhone 8 ओमफ्राय iPhone XR iPhone 11 बेफोराव थांदों आं जेनेबा साजेस्ट खालामगोन आरोना दा गेमिंनि थाखाय जेनेबा iPhone 7 खौ लानाङा आरोना आं बेखौ साजेस्ट खालामो आरोना मेनलि फर बेटारि बेकआप ओमफ्राय आरो डिभाइसआ एसे थब गुदुं जायो मानोना उनथिंनि बे बडिया मेटेलनि नालाय
मेटेल खाय जेनेबा एसे गुदुं जायो आरोना आरो एक्चुअलि खिथानो थाङोबा जेनेबा आं आइफन 11 खौबो बाहायनो मोनदों बिबो हिट जायो बुस्थुआ जानायालाय खिन्थु थेवबो जेनेबा गेमफ्रा लेग जाया आरोना खिन्थु नेट जुदि हिट जायोबा जोबोद लेग जायो आरो गेमा माने गेलेनो हाया जायो तो आं दिन्थिगोन मोननैसो गेम गेलेनानै आं BGMI गेलेना खिथिगोन तो बिनि उनाव आं बुंनो सानो दे फेन गैयाबाथाय माने गेम गेलेनो हाया आरोना माने हिट जायो नालाय ओमफ्राय फेनफोर थाबाथाय जेनेबा डिभाइसआ एसे नर्मेल जायो आरो हिटआ खम जायो तो हिट खम जाबोला जेनेबा इखौ गेलेनो हायो आरोना BGMI तो नोंथांमोना नायना लादो आं मोननैसो गेम गेलेना नायनोसै BGMI PUBG Team match. Let's go. Get in the zone and use some meds. गोदोराव गेले गेले जेनेबा फिसायाव मा होनगोन आरोना तो नोंथांमोना नायना लादो गेलेनायनि इन्ट्रेस्टआलाय दङ जेनेबा Watch out. जाय जायरस्कोप गेलेयो बिथांमोन गेलेनो हागोन जायरस्कोप टेनसन गैया बरिया एसे खस्थ' जादों आरोना गेलेनो थेवबो नोंथांमोना नायना लादो दालासेथ' जेबो लेग नुवाखै मानोना फेन सोलिबाय थादों डिभाइसआबो बारा गरम जायाखै आरोना ओमफ्राय टेनसन गैया दा खिन्थु जेब्लानाखि गुदुं जायो होमबानिया माने लेग जायो आरोना गेमा जुदि एसे खमाव मोनोब्ला लानो हायो आरोना खिन्थु अभार प्राइस होनानै जेनेबा लानाङा आरोना बेखौनो आं बुंनो सानो आरो बिखेख बे माबा स्पेसियेलि गेमनि थाखाय आरो आरो बेनि मेन प्रब्लेमा जाहैबाय बेटारि आरोना जायर' टेनसन गैया जायर'फोरनियाबो बहुत माने स्मुथ आरोना मोजां एन्ड्रइडफोराव जेनेबा एसे प्रब्लेम जायो नालाय जायर'फोराव खिन्थु बेयावबा टेनसन गैया आरोना Oh no. Watch out. केमेरानि थाखाय आं बिराद गोजानाव दोननानै गेलेनो गोनां जादों माने बुस्थुआ थ' जेबो दालासे लेग मोनाखै जेनेबा Oh no.
थ' नोंथांमोना नायना लादो नैबे जाबाय 4K आरोना 4K 30 FPS भिडिअ रेकर्डिं बरिया स्टेबल आरोना मावा जेनेबा बुस्थुआ ओमफ्राय आरो नैबे वाटार रेसिस्टेन्ट जागोन माने 30 मिटार डाउनाव लासैनो बे वाटारप्रुफ थायो आरोना थ' बे फारसेनिफ्राय थांबाथाय नैबे मोजां ओमफ्राय लास्टआव बेखौनो बुंनो सानो दे सोरबाफोर जुदि हमना ला ब्लगिं थाखाय बा फट' बा मायबा मायबिफोरनि थाखाय स्टाइलफोरनि थाखाय लानो सानोबा लाजायो नाथाय गेमिंनि थाखाय बा राफ इउजनि थाखाय आं जेनेबा साजेस्ट खालामगोन दे बे iPhone 7 खौ लानाङा आरोना नैबे 2022 आव नोंथांमोना 8 खौ लानो हायो XR खौ लानो हायो खिन्थु नैखौ जेनेबा 7 खौ आं माने 2022 आव लानो थाखाय साजेस्ट खालामा आरोना थ' दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोना नायना लादो दे आं भिडिअ बे 4K भिडिअखौ जेनेबा आं एटाच खालामना होदों याव भिडिअ क्वालिटिखौ नोंथांमोना नायना लादो बिनि उनाव आं मोननैसो गेमबो गेलेना नायदों नोंथांमोना बोरै मोनदों भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो नेक्स्ट भिडिअआ मबे मबाइलखौ नोंथांमोना नायनो लुगैदों बा मबे मबाइलनि रिभिउखौ नोंथांमोना माने नायनो लुबैयो आरोना थ' बेखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम थ' दिनैनि थाखाय बेखिनियाल'सै थेंक इउ स' माच